बाजै फैसालिया अबाव दं? बाजै फैसालिया आलाय सिलाय जादों नामा? जुदि आंजों जुदि थानो गोसोबा, जुदि बिनि फिसाया जुदि बिखौ अनसायाखैबा, जुदि बिनि फिसाया बिखौ जुदि बोजबफिनाखैबा, लानो थाखाय आं दं आरो आं लागोन। आं बिराद फसायो। गुबुना जि सानो आंखौ मिथिया आरो फैसालिखौ लाबा देशनि आयेनखौ सिफायनाय जागोन नामा? जायाना। मा फैसालिखौ लाबा समाज बेबस्थाया गाज्रि जागोन नामा? जायाना, जाया। आं बोजबगोन, आं लागोन। खुलुमबाय लोगोफोर, बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। दा नोंथांमोना टाइटेल थाम्बनेलाव नुखादों। दिनैनि भिडिअ जागोन फैसालि ब्रह्म। नंगौ, साननैसो सिगां भाइराल जाना थांबाय सिस्टारनि। गासिबो मोनथिबाय, गासिबो मिनिबाय, गासिबो दुखु मोनबाय। दा बेखौ लानानैनो सासे ब्रादारा एसे मिनिदों। आं नायनानै कमेडि सिस्टेम बानायना हरदों आरोना। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। फैसालिया जुदि आलाय सिलाय जाना दोङोबा, बे गावनि हौवाजों एक्सेप्ट खालामजायाखैब्ला, बे ब्रादारा माने बेखौ लागोनखि आरोना, लागोन जाहैबाय। नोंथांमोना नायलां, मा बुङो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय। आंबो भिडिअखौ नायना मिनिबाय। जास्ट नोंथांमोना सिरियासलि साननो नाङा, कमेडि सिस्टेम साननानै ला। अब्लाबो फैसालि ब्रह्मआ, आं जेबो बुङा, नैबे ब्रादारा मा बुंदो जोङो फार्स्टआवनो बेखौ नायग्रोना लाग्रोनोसै। थौदो, नैबे चेनेला गोदान, जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। भिडिअखौ शेयार खालामना होब्लानो जाबाय, लाइक खालामना होब्लानो जाबाय। थौदो, जों बिदिबा भिडिअखौ दान्दिसे नायग्रोनोसै। फैदो। बाजै फैसालिया अबाव दं? बाजै फैसालिया अबाव दं? बाजै फैसालिया आलाय सिलाय जादों नामा? बाजै फैसालिया आलाय सिलाय जादों नामा? बाजै फैसालिया जुदि आलाय सिलाय जादोंबा, आं अनसायगोन। आं दं, आं अनसायगोन। बाजै फैसालिखौ नांगौ जादों आंनि थाखाय। बाजै फैसालिखौ आंनो थाखाय नांगौ जादों। सोरबा नायनो हायो हाया, मोजां मोनो मोना आंखौ मिथिया, नाथाय आं बाजै फैसालिखौ बिराद मोजां मोनबाय आरो आंनो नांगौ जादों। बेनिखायनो जुदि सोरबा खबर होनो हायोबा आंनो खबर हो, बाजै फैसालिया अबाव दं। आरो आंनि प्रफाइलाव थांनानै आंनि इमेल एड्रेसाव थांनानै आंखौ इमेल खालाय आरो भिडिअखौ शेयार खालाय। भिडिअखौ शेयार खालामबासो बाजै फैसालिया आंनि भिडिअखौ मोनगोन नालाय। जाहाथे आंनि भिडिअखौ मोननानै जाहाथे बाजै फैसालिया आंनाव कन्टेक्ट खालायो, आंनाव इमेल खालायो। आंनाव जुदि इमेल खालायबानो आं बिजों कन्टेक्ट खालायगोन। ओमफ्राय बाजै फैसालिया जुदि आंजों जुदि थानो गोसोबा, जुदि बिनि फिसाया जुदि बिखौ अनसायाखैबा, जुदि बिनि फिसाया बिखौ जुदि बोजबफिनाखैबा, लानो थाखाय आं दं आरो आं लागोन। आं बिराद फसायो। गुबुना जि सानो आंखौ मिथिया आरो आंनो नांगौ जादों आरो गुबुननि खोन्थाखौ आं खोनासङा। आंनि लाइफ, आंनि खोन्था। आं खालि बे देशनि आयेनखौल'सो उलंघा खालायनाङा बा सिफायनाङा आरो मा फैसालिखौ लाबा देशनि आयेनखौ सिफायनाय जागोन नामा? जायाना। मा फैसालिखौ लाबा समाज बेबस्थाया गाज्रि जागोन नामा? जायाना, जाया। आं बोजबगोन, आं लागोन। आंनो हाबा लागोन, आंनो फिसिगोन। आं जुमाय लोङो, बे खोन्थाया नंगौ। आं लेखा रोङा, बे खोन्थाया नंगौ। आरो आंनाव धन थाखा फैसा गैया, बे खोन्थायाबो नंगौ। नाथाय आं फैसालिखौ आरामसे फिसिनो हागोन आरोना। हागोन आं आरामसे फैसालिखौ फिसिनो। माने आं फसायबाय आरोना। बिदि आलाय सिलाय जास्लायस्लाय, रावबो जुदि अनसायाबा, रावबो मोजां मोनाबा, आं दं। आं अनसायगोन, आं लागोन। बेनिखायनो हानायमानिखौ भिडिअखौ शेयार खालामनानै जाहाथे बाजै फैसालिनाव बे भिडिअआ सौहैयो आरो दै आसोलफोर लोगोफोर अननानै आरोना बयबो फैसालिनिसिम शेयार खालायो आरो जाहाथे भिडिअखौ बियो मोनो आरो ना। आं बिराद दुखु नांदों जेब्ला बियो फैफिनदोंमोन न'आव। जेब्ला बियो मा होनो थगायजानानै न'आव फैफिनदोंमोन, अब्ला फिसाया थारमाने बेखौ बोजबफिनाखैमोन होननानै आं खोनानो मोन्दों बा भिडिअनि गेजेरजों नुनो मोन्दों आरोना। दा नाथाय अबाव दं, बोरै दं आंथ' मिथिया। सोरनाव दं, मा मावो
मा खालामो बोरै जागासिनो दं आलाय सिलाय जादों नामा आं बेखौ मिथिया आरोना जुदि बोजबफिनबायबाथ' बोजबफिनबायानोसै हा जुदि बोजबाखैबा आलाय सिलाय जादोंबा थानो जायगा मोनाखैबा आं दं आं लागोन आं जायगा होगोन आं बोजबगोन मानोना आंबो दा पियर सिंगेल जानानै दङ दा माने आगोलनिफ्रायनो आरो पियर सिंगेलखा आङो दा माने हिन्जाव नायबा आंनो रावबो हिन्जाव हरा हिन्जाव नायबाबो आंनो रावबो हिन्जाव हरा हा बेनिखायनो आं फैसालिया जुदि आलाय सिलाय जाबायबा लानो थाखाय आं राजि आं लागोन हानाय माने भिडिअखौ बयबो शेयार खालाय जाहाथे फैसालिया मोनथों आरोना आं लागोन आं राजि दङ आं बिराद समायना नुयो आरोना आंनि मेगन नोजोरजों आं बिराद समायना नुयो आरो फैसालिखौ बिराद मोजां मोनो आं गोसो हा बाखि नोंथांमोना अन्नानै भिडिअखौल' शेयार खालामनो बावनाङा हानाय माने जेसेबां हायो एसेबां मानसिया नायो बयबो शेयार खालाय आरो जाहाथे मोनहैथों आरोना मानोना बिहाबो जिउ दं बिबो मानसिसो मानसिना बयनाबो भुल जायो तारमाने भुलखौ सोरबा खालामनो होननानै खालामो सोरबा खालामा सानबाबो मालाबा जाफ्लाङो आरोना जानो नाङामोन खालायनाङामोन आं बेखौ मिथियो नाथाय दा जाफ्लांबाय खालायफ्लांबाय मा खालायनो मानसिखौथ' बिदि आलाय सिलाय खालामनो हायाना हा बिहाबो आरो जुलि जाफिननो हानायनि मोन्थाय दङ नंगौना नङा बेनिखायनो आं जुमाय लोंग्राबाबो लेखा फरा रोङाबाबो धन थाखा फैसा गैयाबाबो आं बेखौ खस्थ' मस्थ' खालामबाबो फिसिगोन हाबा लागोन आरो आं हाबा लागोन आरो बेनिखायनो नोंथांमोना बयबो अन्नानै भिडिअखौ शेयार खालाय जाहाथे मोनहैयो जाहाथे आंजों कन्टेक्ट खालायो आंनि प्रफाइलाव थांनानै आंनाव इमेल एड्रेस होनाय दं प्रफाइलाव बे इमेल एड्रेसाव थांनानै आंखौ इमेल खालाय बा मेसेन्जारनि गेजेरै मेसेज खालाय जाहाथे आंजों कन्टेक्ट खालायनो हायो आरोना फैसालिया आरो बाजै फैसालिया ना लोगोफोर बेनिखायनो दे बयबो अनलायलायदो जों बयबो अनलायलायाबा सोर अननो जों बयबो बयखौबो अनसायनांगोन अननांगोन बर'जों बर' बेनिखायनो हानाय मानिखौ शेयार खालाय जाहाथे मोनो आरो दै आरो लोगो मोनफिनगोन उन समनि भिडिअआव दै आसोलफोर अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर नायनानै एसे मिनिबाय मोनसे भिडिअ होदोंमोन दा ब्रादारखौ गोबां मानसियानो गाज्रि कमेन्ट खालामदों नों बोराय मानसिया बेखौ खि मोनबावगोन साइज वाइज बेफोरबायदि बुंदों आरोना दा बिबो गोरोन्थि जायाखै आंनि बायदिब्ला बे ब्रादारनिया मानो होनबा बियो लाखागोनबो बुङाखै आलाय सिलाय जाना दोङोब्लासो आंजों फै आं नोंखौ बिराद मोजां मोनो बेफोरबायदि बाथ्रा बुंदों आरोना थिगानो दोङो दा बेनो आरोना आंनि बुंनो थांनाया बेनो फैसालिजों गासैबो माने कमेन्ट खालामहरदोंमोन सिगांनिफ्रायनो गोबां मानसिया भिडिअखौ शेयार खालामबाय गोबां मानसिया सोंहरदोंमोन फैसालिया गावनाव फैफिनबायब्ला गावनि हौवाजों दोङो ना गुबुन बहाबा थाहैयो बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन दाथ' आङो डाइरेक्टलि बुंखाया नोंथांमोननि सेराव नाथाय सासे ब्रादारासो खोन्थाहरदोंमोन माने फैसालिखौ हौवाया एक्सेप्ट खालामासै होनना बुंदों आरोना बे बाथ्राया बेसेबां सैथो नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहर फैसालिनि जुदि गामिनिफोर सोरबा भिडिअ नायदोंब्ला ना दा आंबोथ' बुंनांगौ खोथा गैला फैसालि सिस्टार गाज्रि मोननो नाङा नोंथांनि भिडिअखौ गासिबो शेयार खालामनायखायसो आं खालामनानै जादों मानो होनब्ला नोंथाङा गाज्रि मोननो नाङा बे बाथ्राखौ बुंनायनि थाखाय गोबां मानसियानो सोंहरबाय थादोंमोन माबादोंमोन दा भाइरालखौथ' गोबां मानसिया ट्रेन्डिं हिसाबै शेयार खालामखादों आरोना दा नैबे ब्रादाराबो जास्ट कमेडिसोना सिरियासलि आं बुंथ'ला बे एसे कमेडियान जागोन मानो होनब्ला बेखौ सिरियासलि लानो नाङा नोंथांमोना ब्रादारा ओरैनो जास्ट ट्राइ खालामदों आरोना जुदि फैसालिया लायोबा आंखौ इमेल खालाम मेसेज खालाम नोंथांखौ आं लानो राजि दङ बेफोरबायदि बाथ्रा बुंदों आरोना बेनोसै नायनानै गोबां मानसिया मिनिबाय बेनि कमेडि भिडिअखौ ओमफ्राय बेनोसै आरोना फैसालिया थांबाय जेखिया जादोंला जोंबो गुबुननि पार्सनेल हौवा हिन्जावनि बाथ्राखौ लानानै नांथाबबाय थानो गोसो गैया मालाय गावसोरनिसो बाथ्रा गावसोरसो संसार जागोन ना
फैसालि सिस्टार मोननियाबो मालाय फेमिलि दंखायो माबायो गावसोरसो नांलाय गारलाय गावसोरनिसो खोथा ना जोंलाय मा जोंथ' जाहानो थाङाखैना गुबुनखौ रायखोमानो गुबुनखौ मिनिनो बैफोरबायदि मोनसे बाथ्रा फिसा गोरोन्थि नङा गेदेर गोरोन्थि नङा बिसोरनिसो खोथासै मा खालामो मा मायो ना जोंबो जेबो बुंनो गोसो गैया दा बेनोसै भिडिअआ नोंथांमोना नायनानै बोरै मोनखो आरो कमेन्ट खालाम बिथांनि बागै मा बुंनो गोसो बे ब्रादारनि बागै बेखिनिसै दे लाइक खालामना होदो भिडिअखौ मोजां मोनोब्लालाय गोदानबालाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर थाबैनो 20K सो खालामथारनांगौ नैबे 13K जाबाय आरोना दे बाय बाय